आं हारिमु बेखेवाखै आं माबा होनदों बिश्व शान्तिनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों आरो आं आसा खालामो जोंनि बर'फ्राबो गुबुन हारिफोरबायदि गुबुन गुबुन देब देबिफोरखौ जोङो फुजियो आरो गमामायै जोंनि नैबे दिहिरायाव गणेश फोरबो बा गणेश फुजा खालामदों आरो बे मा होनो बेखौ गल्डेन जुबिलि खालामदों आरो बेवहाय हाजार हाजार मानसि खाथि खाला गामिनि मानसिफ्रा बाहागो लादों बे फुजानि दारैहाय जेन' जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव शान्ति फैयो बेनि थाखाय आङो प्रभुनाव आर'ज गाबो आरो बयनिबो बेक्तिगत जिबन आरो न'खर जिबनाव जेन' जौगानाय फैयो बेनि थाखाय प्रभुआ जेन' आशीर्बाद होयो बेखौनो कामना खालायो। बे गल्डेन जुबलि समाव नोंथाङा बाहागो लानो मोननानै मा बुङो? खाफाल गोनां होनना सानना लायो। बिथां कमिटिनि मानसिफ्रा आंखौ लेंहरदों आरो बेखौनो अनार होनानै आंबो फैदों बेवहाय फैनानै बयबो रायजो राजाफोरजों लोगो मोनलायनायनि मोनसे सुबिदा दं आरो बेखौनो आङो फैदों आरो गमामायै लोगो मोनलायदों बेनि जायगानि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनजों जों नुलायलायदों मोजां मोनदों गोसोखौ। जिहेतु माखासे समाव बिदि फुजा मेला खुंनायनि मुङाव लाइमोनफोरखौ माखासे बिदिनो फुजायाव निसायारि जानाय फैनानै जाफैयो जेरै आं मिथिनायावथ' बेवहाय खुनु बे धरननि जायाखै आरो बयबो गामिनि मानसिफ्रानो ज' बाहागो लादों सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लादों बिदि निसायारि मुवा जानाय आं बिदि खबरबो मोनाखै नुवाखैबो।